हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आं आसा खालामो बयबो मोजां दङ। दा AHsEC रिजाल्ट होसिगोन बेनो जाबाय 27 जुननि नोंथांमोना 9 AM जानाय लोगो लोगो दा बेयाव आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे मोजां पार्सेन्ट लानो हायो आरो नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां फैयो। दा बिदिब्ला नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बयबो बेनो जाबाय AHsEC रिजाल्टआ जासिगोन नोंथांमोननिया डिक्लेयार थ' बेनो जागोन 9 AM जानाय लोगो लोगो 27 जुनाव। दा बिनिफ्राय बेसो आपडेटआ 50% एबा नोंथांमोना मोजां पार्सेन्ट मोनाब्ला मा खालामनांगौ मा खालामनाङा बेनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन। आपकामिं नोंथांमोना टेट एग्जाम होनो मोनगोन ना मोना बा नोंथांमोना टेटआव पास खालामनो हागोन ना हाया बिनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन। दा बेखायनो जाय नोंथांमोना टिचिं लाइनाव इन्टारेस्टेड दङ AHsEC पास जानाय लोगो लोगो डिप्ल'मा लानांगोन बेनो जाबाय डिलेट। स' नोंथांमोना डिलेट लानो हायो आरो बेयाव लानाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे टेट नोंथांमोना एग्जाम होनो हागोन आरो नोंथांमोना टिचार जाहैनो हागोन। नाथाय बेसेबां पार्सेन्ट थायोबा नोंथांमोनाहाय डिप्ल'मा लानो हागोन बा टेट एग्जाम होनो हागोन आं बेखौसो नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों जाहाथे बयबो नोंथांमोना मिथिखायो आरो जायफ्रा टिचिं लाइनाव थांनो गोसो दङ स' नोंथांमोना गावगाबागाव नोंथांमोना सायख'नानै लानो हागोन। दा लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइटआव AHsEC.assam. नोंथांमोना Govt.in होनानै नोंथांमोना बेबायदि होनाय लोगो लोगो बेवहाय फैनो हागोन आरो बेयावनो रिजाल्ट नायनो हागोन। जेब्ला रिजाल्ट होयो अब्ला नोंथांमोना नैबे रिजाल्ट्स मोनसे मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन चेक खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो। दा जास्ट 27 जुनखौ नेदो बेनिफ्राय नोंथांमोना समबार जानाय लोगो लोगो रिजाल्टखौ नायनो हासिगोन। दा मोनसे बाथ्रा जाय नोंथांमोना पार्सेन्ट मोना हमना ला नोंथांमोननिया 50% खमाव दङब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना बेटारमेन्ट होननाय मोनसे एग्जाम जायो बेयाव नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै रिपिट एग्जाम होनो हायो आरो लोगोसे नोंथांमोना मा खालामनांगौ नोंथांमोना पार्सेन्ट मोनफिननो हायो एबा नोंथांमोना रि एग्जाम होनानै नोंथांमोनाहाय पार्सेन्टखौ लाफिननो हायो। दा ओरैबायदि जायो बेटारमेन्ट एग्जामा नोंथांमोना कलेजाव मोनसे खबर सफैगोन कलेजाव नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै गोदान AHsEC फाइनाल रिजाल्ट होफिननो हायो। दा हमना ला नों AHsEC फाइनाल पास जाबाय नोङो पार्सेन्ट खम मोनदोंबा नोङो कलेज लाबाय थानाय समावनो नोंथांमोनाहाय बेखौहाय होफिननो हायो। नोंथांमोना फर्म साबमिट खालामनानै गोदान एग्जाम होनो हायो लोगोसे नोंथांमोना मा खालामनांगौ पार्सेन्टखौहाय मोनफिननो हायो। दा ओरैबायदि जायो बेटारमेन्ट होयोब्ला नोंथांमोना अल साबजेक्टबो होनो हायो अके। स' नोंथांमोना 6 साबजेक्टबो होनो हायो बेनिफ्राय गांनै एबा गांथाम नोंथांमोना बेबायदिबो होनो हायो। नैबे 6 साबजेक्ट होयोब्ला नोंथांमोननि मार्कसिटआ गासैबो गोदान जागोन बेनिफ्राय नैबे गांनै एबा गांथाम होयोब्ला नोंथांमोना मार्कसिटआ मोननै जायो। दा बेखायनो नोंथांमोननि गोसोसै नोंथांमोना बबेखौ मोजां मोनो जास्ट नोंथांमोना रि एग्जाम होनो हायो बेखौनो बेटारमेन्ट नोंथांमोना पार्सेन्टखौहाय मोजां लाफिननो हागोन। आरो दानिथ' मिथिखागौ 45% नांगौ होननानै मिनिमाम बेनो जाबाय टेट नोंथांमोना एग्जाम लिरनोबा स' नोंथांमोना LP स्कुलाव टेट एग्जाम लिरनोबा 45% नांगौ जायो। बेखायनो जायफ्रा बे 45% मोना अब्ला नोंथांमोना बेटारमेन्ट एग्जाम होबानो जाबाय जाहाथे नोंथाङा जेब्ला टेट एग्जाम होनो गोसो दङ होनो हानाय बायदि। नाथाय टेट एग्जाम लिरनोबा नोंथांमोना सिगाङाव डिप्ल'मा लानांगोन डिप्ल'मा लाग्रोनांगोन स' नोंथांमोना अब्लासोहाय डिलेट लाखांनायनि उनावसो नोंथांमोना टेट एप्लाइ खालामनो हागोन आरो साफा LP टिचार बा नोंथांमोना एम इ सेसनावहाय मावनो हागोन बा नोंथांमोनाहाय खामानि मावनो हागोन। दा जायखिजाया नोंथांमोनाहाय जाय नोंथांमोना जास्ट AHsECल' पास जाबाय नोंथांमोना डिलेट लानो हायो आरो LP स्कुलनि थाखाय नोंथांमोनाहाय टिचार जानो हायो आरो जायफ्रा नोंथांमोना डिग्री पास जाबाय नोंथांमोनाहाय एम इ स्कुलावहाय नोंथांमोना टिचिं एबा टिचार जाहैनो हागोन जायफ्रा डिप्ल'मा लायो। दा बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेटआ बेनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखादों स्क्रिनावहाय स्क्रिनावहाय बेयाव खारगासिनो दंखायो नोंथांमोना 27 जुन जानाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हासिगोन फंबाय बिनानावमोनाहाय बेनिफ्राय 9 AM जानाय लोगो लोगो गावगाबागाव रिजाल्टखौ नायदो बेनिफ्राय कमेन्ट्स खालामदो सोर बेसेबां पार्सेन्ट मोनखो आरो मोनाखै। स' नोंथांमोनाहाय जायफ्रा आं बुंनाय बायदि खम पार्सेन्ट मोनो अब्ला बेटारमेन्ट एग्जामखौ होबानो जाबाय। दा बेमोन AHsECनि बिग आपडेट।